आबसुआथ' जातीय संगठन गावा गासैनिबो थाखाय होननानै बुङो बिदिब्लाथ' दिनै सासे मानसिखौ जायजों बिसोरो एकर्डआव माने सहि होफाबाय आं लोगो हमनो होनना लिरहरनायनि उनावबो लोगो हमफैया बे सोमोनांथाव बाथ्रा आरो अन्तत दीपेन बर' आरो लरेन्स सिस्टार फैनानै लोगो हमनो हायोमोन। বড়ো মুসলমান কনফ্লিক্ট করাই করে প্রত্যেক ইলেকশনত জয়যুক্ত হয়েছিল। এইবারও বড়ো মুসলমান কনফ্লিক্ট করাই পেলে দনেশ্বৰ আর হাগ্রামা দেরহাসারি ইহঁতে জয়যুক্ত কৰিবলৈ চেষ্টা কৰি আছে। हेलौ लोगोफोर फैलायबाय मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेरावहाय आरोना दिनै इउपिपिएलनि EM रनजित बसुमतारिया माखासे बाथ्रा बेखेवदों दि BPFनि सायाव आरो BPFआ माबायदि हान्जा बेखौ दिनै मिडियानि गेजेरजों फोरमायनानै होदों आरोना बिथाङा। स' बिनि फोरमायनाय बाथ्रा रावाव जे हारिजों हारि दाङाबाजि लाबोनायनि मोनसे इसाराखौ बियो खालामदों आरोना। दिनै मिडियाफ्राव बेबायदि होनानै हारिजों बर' हारिजों आरो गुबुन हारिजों मोनसे कनफ्लिक्ट बा दावरावखौ बियो लाबोनो नाजादों। बिनि खुगानिफ्राय नोंथांमोना खोनानो मोनगोन आरोना बे समाव नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो। बेजोंनो लोगोसे सिगाङावनो आं नोंथांमोना फोरमायनो सानदों डियार नाब्ला जेब्ला जोबथेसालिनिफ्राय गबोदोंमोन अब्ला सोरखौ लोगो हमनो थाखाय बियो माखासे बाथ्राफोरखौ लिरहरदोंमोन आरोना बिथांमोननिसिम। अब्ला बिथांमोना मानो थाखाय फैयासै आरो मा जाहोनाव फैयासै बिनि बागै दिनै मेडाम अनजुलि दैमारिया माखासे बाथ्राफोरखौ बेरफ्रुसार होदों दि दीपेन बर'आ मा, प्रमद बर'आ मा आरो लरेन्स इस्लारि बिथाङाबो मा। दिनै हारिनि बागै बिथांमोना मोजां सानग्रा नंगौ नङा नोंथांमोना बे भिडिअखौ नायदो आरोना अब्लानो बुजिगोन। फेरेंगायाथ' खुगानि लागाम गैखाया नोंथांमोना मिथिखागौ बेयो हारिखौ मालाबा दाङाबाजियाव खोलिमारगोन आरोना। स' नायलांदो भिडिअखौ नोंथांमोना बे समाव। जे आदाया लोगो हमनो होननानै लिरहरनाय बिथांमोना ओरैनो फैयो आलादा खोथा। दिनै आदाया गाव आंखौ बुंदों जे जेलनिफ्राय सफैनायनि सानसे उनावनो आंखौ बुंदों जे नोङो प्रमद बर'नो, लरेन्स इस्लारिनो आरो दीपेन बर'नो नोङो वाट्सएपआव मेसेज हर, आं बिथांमोनखौ साथामखौबो लोगो हमनो लुबैयो। आं लोगो हरबाय। हरनायनि उनावहाय प्रमद बर' बिथाङा लिरहरबाय जे बेखौहाय लरेन्स इस्लारिया कन्टेक्ट खालामगोन नोंजों। लरेन्स इस्लारिया लिरबाय आङो बेखौ गाबोन चिफजों रायलायगोन। ओमफ्राय दीपेन बर'आथ' जेबो रिप्लाइ होआसै। बेनिफ्राय थाबाय 20 दिन थांबाय। प्रमद बर'आ बिदिनो दायित्व होदों होनना ओमफ्राय बिजों रायलायगोन होनबाय गावजों बिदि नारलायलायनानै 20 दिनसिम ना फैया होननानैबो बुङासै, लोगोबो हमासै, अन्तत फैनो हाया माबा खारन। आरो जोङो प्रमद बर'खौ जोङो बुङा जे बिथाङा प्रट'कल थानो हागौ माबा मोनसे, खिन्थु दिनै आबसुआथ' जातीय संगठन गावा गासैनिबो थाखाय होननानै बुङो बिदिब्लाथ' दिनै सासे मानसिखौ जायजों बिसोरो एकर्डआव माने सहि होफाबाय जायफोरजों बेनि मानसि फैदों। दिनै अरुणाचलनि मानसि फैबाय, त्रिपुरानि मानसि फैबाय, दिनै मेघालयनि मानसि फैबाय, गुबुन गुबुन हारि जाथिनि मानसि, सोरबा मिसिं, सोरबा राभा, सोरबा आनखि बेंगलि, गुरखा गासैबो नायफैदों, लोगो हमफैदों। बेनि उनाव आं लोगो हमनो होनना लिरहरनायनि उनावबो लोगो हमफैया बे सोमोनांथाव बाथ्रा आरो अन्तत दीपेन बर' आरो लरेन्स सिस्टार फैनानै लोगो हमनो हायोमोन। मैया 8 बाजिनि उनाव 8 बाजिनिफ्राय बिथां दनेश्वर गयारिया जोंनि आसाम आरो बिटिआरनि बर्डाराव मोनसे मिटिं खालामदोंमोन। जथुम्मा खालामखांनायनि उनाव बिथाङा 30 जनसो मुसलमान सेंग्राखौ लाबोनानै मिटिंनि उनावनो बेवहाय दोनफैदों आरो बिथांमोनखौ बोख्लायनानै दोननाय लोगो लोगोनो 40-50टा गारिया देगार, थुंग्रि, लावथि, रड लानानै जोंनि सापर्टारफोरखौ आक्रमण खालामदों। जोंनि गथ'फोरनि गारिखौ आक्रमण खालामदों। बे लैजाजनक बाथ्रा, मुगैजाथाव बाथ्रा। जोंनि गेजेराव हिन्दु मुसलमान, बर' मुसलमान इउनिटि जानायखौ दिनै सोखावफिननानै बर' मुसलमान आरो कमिउनेल क्लेश खालामनो हाग्रामाया नाजाफिनदों, दनेश्वरा नाजाफिनदों। আগতে সিহঁতে যেনে বড়ো মুসলমান কনফ্লিক্ট করাই করে প্রত্যেক ইলেকশনত জয়যুক্ত হয়েছিল, এইবারও বড়ো মুসলমান কনফ্লিক্ট করাই পেলাই দনেশ্বৰ আৰু হাগ্ৰামা দেৰহাছাৰী ইহঁতে জয়যুক্ত কৰিবলৈ চেষ্টা কৰি আছে। কিন্তু আমাৰ বিটিআৰবাসীয়ে সকলোৱে গম পাইছে হাগ্ৰামাৰ 22 বছৰীয়া গুণ্ডাগিৰিটো এই 22 তাৰিখে আমি শেষ কৰিবলৈ গৈ আছো। যোৱাবাৰ আমাৰ 2020 চনত আমাৰ প্ৰমদ বড়ো ডাঙৰীয়াৰ গাড়ীখন যেনেকৈ আক্ৰমণ কৰিলে এই অঞ্চলতে কৰিছিলে, তাৰপিছত সকলো জাতি জনগোষ্ঠীয়ে মুছলমান ভাইসকলে দলে বলে ওলাই আহি প্ৰমদ বড়োক ছাপোৰ্ট কৰি আহিলে। প্ৰমদ বড়ো ডাঙৰীয়াক এই শান্তিটো হিংসা কৰি পেলাই আমাৰ তিনটিলা অঞ্চলৰ জনসাধাৰণে ইউপিপিএলক ছাপোৰ্ট কৰাৰ কাৰণে যোৱাকালিৰ ঘটনাটো তেওঁ কৰিবলৈ বাধ্য কৰিলে। 2019 4 নৱেম্বৰত বিপিএফে হাগ্ৰামাই দনেশ্বৰে দেৰহাছাৰে 2019 চনৰ 4 নৱেম্বৰত 1,17,000 মুছলমানক ইভিকশ্যন কৰি খেদিব লাগে বুলি হাইকোৰ্টত যিটো ৰিপৰ্ট দিছে, এই ৰিপৰ্টটো মুছলমানসকলে পাই পেলাই আজি প্ৰমদ বড়ো ডাঙৰীয়াক ছাপোৰ্ট কৰিবলৈ আছে। তাৰ কাৰণে এই সংকাত ভুগি পেলাই তেওঁলোকে এই কেছটো বনাইছে। আমি स' रायजो राजा नोंथांमोना बयबो खोनाबाय फेरेंगाया मा बुंदों ना? नोंथांमोना मा सानदों फेरेंगानि रावफोरखौ खोनानायहाय?
दिनै गावनि पलिटिक्सनि लाबालाबनि थाखाय ना हारिजों हारि दावहा नांनायफोरखौ बुरखांनानै दिनै जेन बे हारिया गावनो भट होयो बेखौ बियो लुगैदों आरोना दिनै सोरबा बबेबा हारिया जेन जाखांनाय जाथायफोरखौ बुरखांनानै होनायनि गेजेरजों ना गावखौ मोजां मोनगोन गावखौ अनसायगोन बेखौ साननानै दिनै बियो बे बाथ्राखौ बुंदों। नाथाय बिनि बे बाथ्रायानो जेन मोननै हारिनि गेजेराव बोरैबाफोर मोनसे दाङाबाजि गिदिर जाथाय बेखौ लाबोनो हागौ बेखौ बेहा साननाय गियानानो गैया आरोना दिनै गावनि देरहागोन गावनि उदैनि थाखायनो बियो मा गावनि हारिनि मानसिफोरखौ फाननानै जानो बेखौ बियो सानदों आरोना दिनै नोंथांमोना सानदोंना सानाखै दिनै मालाब्ला बिटिसि सेक्रेटारि एसेमब्लियाव डिआर नाब्ला सारनि बागै बाथ्रा बुंनाय खोनायोना नोंथांमोना जोंनि आसाम एसेमब्लियाव NDP फोरनि जोबथेसालियाव थानांनायफोरखौ आसाम सरकारनि सायाव दाबि दिखांफेरनाय खोनादोंना दिनैसिम UPPL नि बा BPF नि बेबायदि एसेमब्लियाव थानाय लिडारफोरनि खुगानिफ्राय खोनायाखैना अब्ला बिथांमोना हारिनि थाखाय मावग्रा ना गावनि उदैनि थाखाय मावग्रा बिसोरनि बेबायदि आखल आखुआवनो मिथिखायो आरोना थ' रायजो राजा नोंथांमोन सांग्रां जारि एसे हारिनि थाखाय सानदोंब्ला ना हारिनि थाखाय सानदोंब्ला सोरबा मानसिया नोंनो अननानै माबा माबि होफ्लानो हागौ नोंखौ बुरखायनो थाखाय नों बिजों बुरखायजानो नाङा आरोना दिनै प्रमद बर'मोन बादिया मा बाथ्रा बुंबोदोंमोन ना दिनै बे सुक्तिनि गेजेरजोंनो नाब्ला आरो रन्जन दैमारि बेबो गनो थांगासिनो बेफोरबायदि गोबां बाथ्राफोरखौ बुंबोदों बे एकर्डआ आखरे जाफुङाब्ला आं मन्त्रि MLA फोरनि न'आव थांनानै सुइसाइड खालामहैगोन दरखं मोखाङाव थांनानै दिनैसिम बेफोर एकर्डनि मबेबा मोनसे मोजां दफाया जाफुंनायखौ नोंथांमोना नुदोंना आरो प्रमद बर'आ सुइसाइड जानायखौ नोंथांमोना नुदोंना गावनि सोला सिबनाय जिबौनि सालाय बायदि खुगा बाथ्राखौसो दिनै बुंगासिनो आरोना बुंगासिनो मा बुङो सुइजारलेण्ड फार्स्ट टाइमाव बुंदोंमोन सुइजारलेण्ड माबायदि बुंदोंमोन गलाब गोजा गुफुर गोमो गाबनि बेबायदि नुनो मोनसिगोन बड'लेण्डआवबो नाथाय दायो जालायबाय गोजोनखौनो सुइजारलेण्ड बुङो जालायबाय बेसेबां थगायो मानसिफोरखौ प्रमद बर'आ जेब्लासिम प्रमद बर' थागोन आं UPPL नियाव भट होआ आरो प्रमद बर' गैयालाफानो गुबुन सोरबा मोजां लिडार जायोब्ला आं होगोन प्रमद बर'आ सिटनिफ्राय एंगारोब्लासो नाथाय प्रमद बर' थासान्दियाव मालाबाबो भट होआ आं UPPL आव रायजोफोर स' नोंथांमोना सानदो दिनै फेरेंगामोन बादिया माबादि बाथ्रा बुंनानै गावनि हारिखौ अलखदाव लाबोफिननो नागिरदों आरो अनजलि दैमारिया बुंबाय दिनै नोंथांमोना खोनादों दिपेन बर'आ फेरलेबसेबो खौरां बाथ्रा सावराया NDP नि बागै नाथाय जायफोरा बर' हारिनि मोन्थाइखौ खोमोरनो नागिरो दिलीप सयकियामोन बादि बिसोरनो भट बिना होनो थाखाय गामि गामि हाबदिंनो हायो बिसोरो दिनै बिसोरो बेसेबां बाहायजानाय बेसेबां हारिनि थाखाय खामानि मावग्रा नोंथांमोना बिसोरनि मावनाय दांनायावनो नुखादों आरोना गुबुनफोर बादिबा दिनै एकर्डनि गेजेरजों जाफुङैनि NDP लागै एबसुफोराबो सोमावसारफिनसिगौमोन दाहालागै बख'नांगौ होननानै थरना होसिगोन गुबुन हारिफोराब्ला दिनैनि दिनावहाय आरोना स' एबसुआ गावसोरनो बुंना लायो जों गासैनिबो थाखाय बर' हारिनि गासैनिबो थाखाय जों होननानै नाथाय गासैनिबो लागै नङा दिनै गावनि लागैल' मावदों बिसोर दैदेनगिरिफ्रा एबसुखौ बदनाम खालामगासिनो दङ रायजो राजानि गेजेराव एबसुखौ मोजां मोनजायो बेबायदि गाज्रि मोननाय खामानिफोरखौ मावगासिनो दङ दिनै जों नुदों केम्पिं खालामनायफोरखौ बुजानाय बुख्रुब बुसि खालामजानाय बेफोर मानि थाखाय खालामदों दिनै गावनि लबालबनि फैसानि थाखाय खालामदों आरो दिपेन बर'हा बेसेबां सम्पति दं बेखौ माखासे मानसिफ्रा फोरमायगासिनो दङ दिनै दिपेन बर'मोन बादिया मा मावना एबसुआव बेसेबां दरमाहा मोनो मावनानै बेसेबां फैसा मोनो नाथाय बेसेबां जे धन सम्पतिनि मालिक जादों प्रमद बर'मोन बादिया बे 5 बोसोराव CM जानाय समावनो बिल्डिं गारि गुरा बेसेबां लानो हादों CM नि दरमाहाया बेसेबां CM फोरहा MCLA फोरहा EM फोरहा बेसेबां कौटिनि मालिक जानो हादों दिनै स' बुजिनो बाखि गैया आरोना सोर हारिनि थाखाय मावग्रा सोर हारिखौ गाब्र' होनानै गालांखो ना बड'लेण्डनि सिमांखौ फस'नानै गाव गादियाव जिरायनाय बेफोरबायदि खामानिखौ सोर मावलांदों जों नुगासिनो आं भिडिअखौ गोलाव खालामला लोगोफोर सोर गाज्रि मोनो सोर मोजां मोनो कमेन्ट खालाम बोरबावबाबो माबाबो रायहर नोंथांमोना गाज्रि मोनदोंब्ला थ' आं भिडिअखौ बेसेबां फोजोबबाय लोगोफोर बाय